क्या बात है Islang, jerawat, mansifwran bele-beje tar. Ayo nih, mời xin xuống chứ. Jambasan menjaga pilih lah, bye. Salah, haram jadapura. मोनजानाय मोनोथ' बिमा बिफानि सायाव थांनोसैलां फांफुं मानसिफोर बे बेले-बेजेजों थांजोबनो बोदैसो थांबाय आङो फंबा फंनै हिन्दी रोंबाय हिन्दीखौनो रायलायनोसै आं गामियाव अरजायालै जा हायो फंबा फंनै रायलायसाबसां गामियाव बेफोरखौनो ओइ बहा थाङो क्या बात है सोबादोलै बर'नि रोंगौना रोङा नोंलाय मैं बोडो भाषा को है तो मालूम नहीं तो नहीं मालूम नों मा खर'आव मा हिन्दी रायलायनो फैबाय मैं ये कहना चाहता है तुमको माहाय थांगोन हाय अगर मुझे पता चल गया तो मैं बहा थांगोन हाय नहीं मालूम जाद्रायालै बेना किरकम आदमी हाय मोसौ लायनोसैलां मोसौआबो हालुवा गोजा साला बियो दाखालि जोंखौ बुदोंनो दिनै बावनावलाय बेखौ बेथाखौ गावखागोन साला बेखौ बुयोबानो गावखागोन लाला मैस्था बारिनि लुवाद आइ मोसौआ सुदैनि साला नोंसिनो ना मौडी मानसि थायोलै बे संसारावहाय मोसौ लायनायाव डिस्टार्ब आरो गावलालै बेखौ मोसौ ओरैबायदि होसो कलेजाव थांसै आङो फैसा 200 हर मा 200 सानफ्रोमबो 200 बिबाय थायो फैसाफोरा गैलाय लांला दिनै 10 थाखाल' मोनलांगोन जालायबाय बिनाबाथाय थैबाबो लाङा नोंनि 10 थाखाखौ लांदा फैसाफोराबो बेबायदि दंबाय थायोथाय हाथारला आङो बिनि बिनायखौबाथाय न' आदा बेरायनानै फै सेंग्राफोरजों सेंग्राना सिंग्रि होनो मोनाना फैयोबा हैला आथिंनि आगङा बेदलाबगोन नोंना बेथि लांबाय थाया आङो नोंनि फैसाखौ न'
कैसा कैसा आदमी को लोग मिलता है रे। आयौ अबेनि सोर दावलाबाय जाखो फैफेरानो। इधर आओ, इधर बैठेगा। Jaya Frama. जिराय बुंनो। इधर बैठो आराम से। गावखौल' खुब हिन्दी गोरों सानखोना खोनाबायलाय बाजैखौ नुनानै। क्या बात है? बात तो बात है यार। मैं तो इधर नहीं बैठूंगा रे। मा हिन्दी रायलायबाय थाखो बिसोरलाय? इधर बैठ'हाय। Oh, Bazoy, camouflage. This is called camouflage. Tet burbek खामलायसो। दाना मा मोनजाबावनांगौहाय जेबो गैया नोंदियाबो बाजारावसो थांदों। जोंनो मानसिखौसो नांगौमोन गामियाव एसे खामानि दंमोन। चलो चलते हैं। माबायदि मानसि फैयो गिलायलाङो आंहा। नै थालिर दांसे लांनाया अबाय थांखो आइयो उन्दैफ्रासो जाजोबखो ना माखो थिग बे उन्दैफ्रानो जाजोब्बाय बियो थोस माबादि उन्दैफोरा बिसोरलाय बिदि आखलबा सेस जागोलै आङो सयथिबो जोबसिगोनलै आङो बिदि गय खाबाय बायनानै जानांगौआ। दिनै बे मानसिखौ मोजाङै एरखानसै आं। नै दाना बेखौ सोबागारगोनलां। बाजैयालाय? नोंबा जाबै हामाय हायदों नोंबो गुमा हमनो थांफा। माबायदि मानसि फैयो गोदाव सोराव सोंलाबायफैयो। या खु नै गामसाफ्राबो एखे हिन्जावफ्राबो खारनायनिफ्राय खारो ब्रा साथाम साब्रै है मानसिफोरबो गिलायलांबायसोलां। बाराव थांनो फैदरा आं रेडि जाबाय। दा फारौ जरासे बायनाया मोनलायङा लेङो। ओइ र' नै जाथारखानोसै। आइदि ओइ रलै नै माबा जाबाय फैद'। मा जाखो आदै? मा जाखो? फैदो। आइदि मनाया ओइ मनाया मनायाव फैदो। आयो मा नोम्फाबादि दे अरजाला दे थुदो। हाबाब साइकेलाबो फिदिंलायबावनांगौसो।